दा दिनै जिएलजिनि जोनोम सान 27थि जोनोम सान जिएलजि माने गेरेमसा लिटारेरि गिल्ड बे गेरेमसा लिटारेरि गिल्डखौ जों 1998 मायथाइयावनो गायसनदोंमोन। बिखालि एप्रिल दाननि 26 अक्ट'मोन। बे एप्रिल दाननि 26 अक्ट' खालि जों बेखौ गिबि गायसनग्रोनाय जादोंमोन। बेयाव गुबैयै जोङो 60 लिरगिरिया लोगो नांनानै गायसनदोंमोन आरो बे 60 लिरगिरिया रायज्लायनानै लादोंमोन जोंहाथ' थाखा फैसा गैया, लेखाखौ बरनगोन जों माबायदि, बेखायनो जों साफायाव 1000 माने 1000 थाखा जों खांनानै जों 10,000निनो गांसे लेखाखौ बरननोसै, बिजाब बरनसै ओरै होननानै जों बेखालि दाजेननाय जाबाय। बेनि उनाव खोथा बायदियैनो जों 1000 फैसा खांनानै लाबाय। लानानै बेनिफ्राय बै समाव दाजेननाय समाव गिबि आफादगिरि हिसाबै जों मानगोनां बिसेसर बसुमतारीखौ लाबाय आरो गायसनगिरि नेहाथारि हिसाबै आंखौनो लानाय जाबाय। आंनि मुङा मगेश नार्जा बर'। आरो ऋतुराज बसुमतारीया मोनसे दायित्व लादों। मानोना जों सिन्था खालामदोंमोन जे लेखाखौ बरननानै जों माब्रैहाय मानसिनो मिथिहोनो। थारमाने ऋतुराज बसुमतारीया बुंदोंमोन आं सार्कुलेसन मेनेजार जागोन, सार्कुलार खालामनाय दायित्वखौ आं लागोन। बेनिखायनो बेखौ जों सार्कुलेसन मेनेजार जों लानाय जादों। बेबायदिनो जोङो गिबि खेबनि थाखाय जोङो माने हालथिंगासे सुंद' सल' होननाय गांसे बिजाब साफायग्रोबाय आरो बे बिजाबनि सुजुगिरिखौ जों डक्टर प्रेमानन्द मुसाहारि आरो अरबिन्द उजि बिथांमोन सानैखौ लाजेननाय जादों। बेनि उनाव फारियै जोङो फैयै मा होनना बुङो सल' बिजाब बरनबोगासिनो दं। नाथाय गेजेर ससेयाव जों थाखा फैसानि एसे लोरबांथि जानायाव थाद'बाय। नाथाय जोंनि दासान्दिनि कार्बि आंलं अट'नमास काउन्सिलनि मानगोनां बिलिमहन बसुमतारीया बिलिमहन खाख्लारि बिथाङा मोनसे बुंबाय, सार नोंथांमोना जुदि लेखा बरननो गोसो दंमारोब्ला आं एसे हेफाजाब होगोन। बेनि उनाव फारियै जोङो फैयै मा होनना बुङो सल' बिजाब बरनबोगासिनो दं। नाथाय गेजेर ससेयाव जों थाखा फैसानि एसे लोरबांथि जानायाव थाद'बाय। नाथाय जोंनि दासान्दिनि कार्बि आंलं अट'नमास काउन्सिलनि मानगोनां बिलिमहन बसुमतारीया बिलिमहन खाख्लारि बिथाङा मोनसे बुंबाय, सार नोंथांमोना जुदि लेखा बरननो गोसो दंमारोब्ला आं एसे हेफाजाब होगोन। ओरै होननानै बिथाङा आवगायबोदोंमोन। आरो बै समाव जोंहा गुबैयै दानि आफादगिरि ऋतुराज बसुमतारी आरो नेहाथारि लंकेश्वर हायनारिया बिथांजों मोजाङै जगाजगखौ लाखिदोंमोन आरो बे जगाजगनि गेजेरजोंनो बिथांनिफ्राय जों रां अनसुंथाइ लानानै लेखा बरननायखौ जागायफिनबाय। आरो दिनैबो जोङो गांनै लेखा बरनबाय। बे गांनै लेखानि मुङा फारियै थखासे थुनफावथाय, बे थुनफावथायनि मोनसे गांसे बिजाब आरो सोदोबनि आगान, बे जाबाय खन्थाइ बिजाब। बे गांनै बिजाबखौ जों बरनबाय आरो दिनै जिएलजिनि 27थि जोनोम सानजों लोब्बा लाखिनानै बे बिजाबखौ माबा खालामनाय जाहैबाय, बेखेवनाय जाबाय। बिथाङा
BEM बिलिमहन खाख्लारि बिथाङा बेखेवनानै होबाय। लोगोसेयैनो बेजोंनो जोङो खन्थाइ मेल मोनसे लाखिनाय जाबाय आरो बे खन्थाइ मेलाव जों माखासे गागि लिरगिरि, गोजाम लिरगिरि, गोदान लिरगिरि माखासेखौ जों लेंहरनाय जादों आरो दा खन्थाइ मेला सोलिगासिनो दङ। दा बेबायदि लिरगिरि आरो खन्थाइगिरि बिथांमोननि थुलुंगा जों मोनबाय थायोब्ला जों इयुनसिम आरो आवगायलांगोन होननानै जों साखाफारा जानानै दं। जोंनि GLG आव दासान्दि सा 18 मेम्बार दङ। बे 18 मेम्बारा दा जोङो बे खामानिखौ मावगासिनो दं आरो बेनि अनगायैबो जोङो जोंनि मेम्बारफोरनि जोंनि सोद्रोमाफोरनि अनगायैबो जों माखासे गुबुन गुबुन लिरगिरि खन्थाइगिरिफोरनिफ्रायबो जों मोनफा मोननै खन्थाइ एबा सल' एबा रायथाइ बिदि जों साफायबोगासिनो दं। गोग्गानो गोनां बाथ्राया जाबाय मा GLGआ जे दिननिफ्राय जोनोम जादों बै दिननिफ्राय जे लिरनो आरम्भ खालामदों आरो बे लिरनाय आरम्भ खालामनायनि उनाव जोंनि GLGनि सोद्रोमाफोरा दिनैहालागै 7 एकाडेमि बान्था मोननो हाबाय। बेनि अनगायैबो जोंनि GLGआव लिरबिदां हरनानै जोंखौ थुलुंगा होनाय आरो जोंनि GLGनि सल' बिजाबफोराव साफायजानाय लिरगिरि बिथां ब्रजेन कुमार ब्रह्म आरो कातिन्द्र स्वर्गियारि बिथांमोनाबो मा होनना बुंदो साहित्य एकाडेमि बान्था मोननो हादों। बेनिखायनो जों गावखौनो एसे जाफुंसार जानाय बायदि मोनदों आरो इयुनसिमबो जों बेबायदिनो आरो माखासे जों लिरगिरि बरननो जों साननानै जों दालागै खामानिखौ मावगासिनो दं। दा गोबांखौथ' बुंब्ला गोबां खोथायानो ओंखारो। आं जोंनि थांखिखौ बेखौनो बुंबाय जे जों इयुनाव आरो मोजां लिरगिरि दिहुननो थाखाय जों नाजागोन आरो जों लिरबाय थागोन आरो लिरहोबाय थागोन। मोनसे गोजोनथाव खौरां। क'क्राझार सहरनि जेडि रडजों नांजाबनाय गोजोनपुरी रयेल एनफिल्ड श'रुमनि गोजौआव थानाय सेन्ट्रेल भारत सेवाक समाजजों गनायथि होजानाय आइ आफा BM भकेशनेल इनस्टिट्यूटआव 2025 आरो 26 मायथाइनि मुं थिसननाया सोलिगासिनो दं। HS आरो HSLC उथ्रिसारनाय बिजाथि एबा फरायसाफोरा बे भकेशनेलाव गावारि सोलोंथाइखौ लानो हागोन। गोदान मुं थिसननाय आयदाफोरा जाबाय BSS डिप्लोमा इन मेडिकेल रिकर्ड साइन्स, BSS डिप्लोमा इन EEG and EMG टेक्नोलॉजी, BSS डिप्लोमा इन क्रिटिकल केयर मैनेजमेंट, BSS डिप्लोमा इन हॉस्पिटल वेस्ट मैनेजमेंट, BSS डिप्लोमा इन हॉस्पिटल इन्फेक्शन कंट्रोल एंड प्रिवेंशन, BSS डिप्लोमा इन फर्स्ट एड एंड पेशेंट केयर, BSS डिप्लोमा इन फिजिकल असिस्टेंट, BSS डिप्लोमा इन ECG टेक्नीशियन, BSS डिप्लोमा इन हॉस्पिटल एडमिनिस्ट्रेशन, BSS डिप्लोमा इन हॉस्पिटल स्टरलाइजेशन टेक्नीशियन असिस्टेंट, सर्टिफिकेट इन डाइटिशियन, सर्टिफिकेट इन ओल्ड एज केयर, सर्टिफिकेट हॉस्पिटल हाउसकीपिंग, लैब असिस्टेंट, फार्मेसी असिस्टेंट, सर्टिफिकेट इन इमरजेंसी मेडिकल सर्विस, सर्टिफिकेट इन पुलमोनारी फंक्शन टेस्ट एबा PFT टेक्नीशियन, सर्टिफिकेट इन अवेयरनेस ऑफ HIV/AIDS, सर्टिफिकेट इन एंटी मलेरिया ट्रेनिंग आरो लोगोसे ऑफिस मैनेजमेंट कोर्सेस, कंप्यूटर कोर्सेस आरो कम्युनिकेटिव एंड सॉफ्ट स्किल एजुकेशननि कोर्सफोरखौ 2 बोसोरनि गेजेरावनो आबुं खालामनानै BSS एबा भारत सेवाक समाजजों गनायथि होजानाय डिप्लोमाखौ लानो हागोन। लोगोसे गासैबो डिप्लोमाखौ लानायनि उनाव सोरखारि साख्रि मोननायनि सुबिदाबो दं। जुदि नोंथांमोनहा बेफोर कर्सनि थाखाय गोदानै मुं थिसननो गोसो दङब्ला आइ आफा BM भकेशनेल इनस्टिट्यूटनि नैबे मबाइल नाम्बार 9395899391 एबा 8135971844 बे मबाइल नाम्बारनि गेजेरजों थोंजों सुलाद लाहरनो हागोन।